खुलुमबाय दिनै 19 एप्रिल 2024 शुक्रबार सापारमुक रेल बादानिफ्राय आरपीएफनि हानजाया सानै नंखाय हिजरा एरेस्ट खालामदों। बिसोर सानै सुबुङा हिजरा जाफ्लानानै पेसेन्जारफोरनिफ्राय रां मागिबोगासिनो दंमोन। हमजानाय नंखाय हिजराफोरनि मुङा जाबाय मफिजुल हक, नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जुरियानि थागिबि आरो मइनुल इस्लाम, लखिमपुरनि थागिबि। गुवाहाटीआव सासे ई-रिक्शा ड्राइभारा गावनि गारियाव गाखोना थांनाय सासे हिनजावसा गथ'खौ किडनेप खालामनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों। हिनजावसा गथ'आ बैसागो फांसनाव मोसानो थांनो थाखाय ई-रिक्शायाव गाखोनानै सानमारिसिम थांनो नागिरनायाव ई-रिक्शा ड्राइभारा सानमारियाव लाखियाबालासिनो स्पिड सालायनानै गीतानगर फारसे लांनाय समाव हिनजावसा गथ'आ गिनानै ई-रिक्शानिफ्राय बारजुमदोंमोन। उनाव पुलिसआ जाथायखौ नुहुरनानै ड्राइभारखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय ड्राइभार किडनेपारनि मुङा जाबाय दिपु राभा। बेरेखा हान्जानि एमएलए मिनिस्टारफोरा बिजेपि हानजायाव हाबब्लानो केस गोनां मिनिस्टारफोरनाब्लाबो ईडीनि केस बा सीबीआईनि केस गोनांफोराबो गासैबो केसआनो जोबलाङो। नाथाय बेरेखा हान्जायाव थाब्ला ईडीजों आरो सीबीआईजों इनाय खालामजाबाय थायो, सोंथि सोंनाय थाखाय लांजाबाय थायो। नाथाय बिजेपिआव हाबब्लानो वाशिं मेसिन बायदि स्रां जायो। दिल्लीनि चिफ मिनिस्टार अरविंद केजरीवाल आरो दिल्लीनि मिनिस्टार बिथांमोना दाबो जेलाव दङ आरो दा बिसोरखौ जेलाव दोननाया बेसेबां आयेननि बेरेखा जादों। नाथाय गावसोरनि आयेननि बेरेखा मावनायखौ बिजेपिआ जेबो बुजिनो हाया आरो ईडीआ बिथांमोनखौ जेबो खालामनो हाया होननानै बेरेखा हान्जानिफ्राय अजद दैखांदों। जीआरपी पुलिसआ निउ बङाइगाव रेल बादानिफ्राय अपारेसन खालामनानै 17 लाख रांनि सना बिस्कुट हमदों आरो जाथायाव लोब्बा थानाय सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अनिरुद्ध देबनाथ। दिलीप शइकियानो भट थुनो थिनग्रा सुबुंखौ सिनायला। दिलीप शइकियाया एमपि जानानै जेबो खामानिखौ मावना होनो हायाखै। बिजेपि हान्जानि दिलीप शइकियाया दिल्लीयाव जेबो बुंनो हायाखै। अब्ला जों बिथांनो मानो भट थुनो होननानै बिक्रम दैमारिया बुंदों। दा दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव बुंनो नागिरदों, दिलीप शइकिया सारा दिनै बे माबानि केन्डिडेट, बे जोंनि उदालगुरि समस्ति आरो दरं समस्तिनि केन्डिडेट। बिथाङा उदालगुरि समस्ति बा एसटि समस्ति जानांगौ होननानै लिरनाय गैया होनग्रा सासे बेक्ति। माने उदालगुरिखौ कुनु मते डेभलप जानो लुबैग्रा मानसि नङा बियो। माने एन्टि बिटिसि मानसि बियो। अब्ला जों बोरै सोरबा माहारियारि आफाद सोरबा संगठना बोरै बुंनो हागौ जे दिलीप शइकियानो भट होनांगौ? बे दिलीप शइकिया सारा कुनु मते बे जोंनि बिटिसि ओनसोलखौ डेभलप खालामनो थाखाय बे फैयाखै। गरसेबो अन्थाइ बे गाराखै। एटाव हेल्प पेलावा नाय आमार बिटिसि 5 बोसोराव 5टा हेल्प पेलावा नाय। गरसेबो अन्थाइ बे 5 बोसोराव जोंनि गाराखै। अब्ला दिनै लिरनाय थाब्लासो बिथाङा दिनै बिटिसिखौ डेभलप खालामदों। माने लिखा थाकिबा লাগিব जे बिटिसि মানে उदालगुरि समस्ति लिखा থাকিলেহে ই সমষ্টি হব লাগে বুলি তেওঁ কৈছে। পিছে ডেভেলপ কৰিবৰ কাৰণে লিখা থাকিব লাগিব। উদালগুৰিত মানে লিখা থাকিব লাগিব। উদালগুৰি ডেভেলপ কৰিব লাগে বুলি उदालगुरिया डेभेलप जानांगौ ना लिरनाय थाबासो बि डेभेलप खालामगोन। अब्ला नायदो, जायफोर दिनै माहारियारि आफादानो होन संगठनानो होन दिलीप शइकियानो भट होनो थोनग्रा मानसिफोरखौ दिनै सिनायनानै ला। जायफ्रा दिनै दिलीप शइकियानि बिथांनो भट होनांगौ होननानै रायजो राजाखौ बुंगोन, बिथांमोनखौ सिनायनानै ला होननानै आं दिनै बुंगोन। दिनै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जाफुंनांगौ। दिल्लीयाव जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बे ट्राइबेल इउनिभारसिटिया जाफुंनांगौ होननानै खनसेबो सिंगल वर्ड बे दिल्लीयाव बुङाखैसै। बुङि थाखायनो दिनै पजिटिभ जाना फैयासै। सेन्ट्रेल इउनिभारसिटियाव नोंसोरनो तेजपुरानो खाथि, बेयावनो थां मानो होनजादों? बुङाखै दिल्लीयाव। आरो होनाङा होनग्राया बेनो। दिल्लीयाव सोर थायो? बेसो थायो। दिल्लीयाव बे दिलीप शइकियासो थायो। बिनिखायनो दिल्लीयाव उदालगुरियाव इउनिभारसिटि जानांगौ होननाया दिनै तेजपुराव थां होनजाबाय। एनआईटी जितु इमान गिदिर अनुस्थान लाबोनो नागिरदोंमोन, बेयो मा होनजाखो? सेन्ट्रेलाव जेबो बिब्दि सेकेन्ड टाइम आरो एनआईटी गायसननायनि कुनु माबा गैया, पलिसि गैया होनजाबाय। सिलचराव थां होनजाबाय। रेलवे फेक्टरिया बङाइगावआवनो दोङो,
माबानिफ्राय क'क्राझारनिफ्राय बारा गैया मानो होनखो दिल्लीयाव बुंग्रा गैया दिल्लीयाव दिलीप शइकिया बुङासै हयथ' बियो बुंबाय बेफोरखौ होनाङा खाथि खाथियावनो दंखाजोबो सोरनियाव सोंगोन बिनियावसो सोंगोन उदालगुरि क'क्राझारा बङाइनि बारा गोजान नङा सोर बुंगोन एमपियासो बुंगोन इउनिभारसिटि तेजपुर इउनिभारसिटिया उदालगुरिनि बारा गोजान नङा दिल्लीयाथ' मिथियाना नों लकेल एमपियासो मिथिगोन लकेल एमपियासो दिलीप शइकिया बिथाङानो नाङा होनना बुंबायब्रा बिथाङानो होनाङा होनना बुंबाय अबा नायदो इमान एन्टि बिटिसि मानसिनो सोर दिनै माहारि आफादा बे दिल्लीयाव सोगोन भट होनांगौ होनना बुंलाय लेखायानो दंजोबो गासिबो पजिटिभ नङा डाइरेक्ट जाना होननानै बुङाखैब्लाबो बुंबाय तेजपुराव थां सिलचराव थां बङाइगावआव थां एनडिबिनि फैसाफ्रा लनसो नोंसोरनि माबा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि कमिउनिटिया रबीन्द्रनाथ ठाकुरनि माबाजों मिलाया फिट नङा गासिबो पजिटिभ नङा अबा बेखौ सोर बुंगोन दिल्लीयाव बेसो बुंदो जानाङा होननानै बेनिखायनो आं बेखिनिखौनो बुंबाय दिलीप शइकियानो कुनु मते जों भट होनो हाया जोङो दुर्गा बर'नो जोङो भट होगोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि